खुलुमबाय स्टुडियोआव दं आं खिलिखां ब्रह्म दिनै मुलुगनां आबहावा सान बे मुलुगनां आबहावा सानखौ बुहुमनि गोबां जायगाफ्रावनो फालिनायखौ नुदों थिग बेबादिनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादाबो फालिदों दिनै चिरां जिल्लानि इउएन ब्रह्म कलेज केम्पासनि साखाथियावनो मुलुगनां आबहावा सानाव जथायै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा आरो बे हाबाफारियाव बिथां कनिन्द्र बसुमतारिया बुहुमाव थानाय गासैबो जिब जुनार सुबुं माहारिखौनो गाहाम हामलायनाय जासिहरनायजों लोगोसे जोंनि बुहुमखौ माबोरै बिफां लाइफां गायनानै माबोरै संरैखा खालामनांगौ आरो फैबाय थानाय समाव हाबाफारि एवारनेस मोटिवेशन बोसोरफ्रोमबो लाबोबाय थादों होननानै बिथाङा बुंदों आरो जौगानायनि मुङाव डिफरेस्टेशन आर्बानाइजेशन इंडस्ट्रियलाइजेशन बेफोरबादि दिनैनि समाव फैबाय नाथाय बेफोरनि गेजेरजों जोंनि एनवायरनमेन्ट डिग्रेडेड जानाय अक्सिजेननि बिबाङा खम जालांनाय पल्यूशन दंथायफ्रा नैबे बोसोरनि गरम बोथोरावनो 40 डिग्रीसिम थांनायखौ बिथाङा साननो गोनां बाथ्रा जाबाय होननानै फोरमायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथाङा बेखौनो बुंबावोदि जोंनि डेभेलपमेन्टआ सास्टेनेबल जानांगोन दिनैनि आबहावाया गाबोननि थाखाय खहा जानो मोननाय नङा होननानै बिथां कनिन्द्र बसुमतारिया बयखौबो आबहावानि सायाव नोजोर होनो थाखाय खावलायदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो चिराङावनो थानाय इउएन ब्रह्म कलेजनि इक' क्लाब एन्ड ग्रिन अडिट सेल जथायै दिनै मुलुगनां आबहावा सान बेखौ फालिनायजों लोगोसे बिफां गायनाय हाबाफारि दिनै कलेज केम्पास सिङावनो लानाय जादों थारैनो दिनैनि मुलुगनां आबहावा साननि आङो गासै माने सुबुं माहारिनि बा जिउ गोनां जे जोंनि गासै माने जिब जुनार गासैबोनिसिमबो माने गाहाम हामलायनाय बा सुबुं माहारि गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय आंनो बावहरदों बेखौनो बुंगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों थांनानै थानांगौनि थाखाय जे जोंनि आबहावा बियो जोंनि थाखाय खोब गोनांथार आबहावा गैयाब्ला बा एनवायरनमेन्टनि जेनाखि क्वालिटी बियो जुदि मोजां नङाब्ला जोङो मानसि हिसाबै जोङो बा जिउ गोनां हिसाबै जोङो थांनानै थानो हानाय नङा बेखायनो जे एनवायरनमेन्टखौ प्रटेक्शन खालामनायनि गेजेरजों बेखौ जोङो बोरै गुन गोनां एनवायरनमेन्ट खालामनो हायो बेखौ जोङो माने जेब्लायबो जोङो नाजालांबाय थानांगोन बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जे एनवायरनमेन्टजों जों जितु कनसार्न बेनि थाखाय जोङो एनवायरनमेन्ट प्रटेक्शननि थाखाय माखासे बोसोरनिफ्राय जोङो बिनि हाबाफारि एवारनेस मोटिवेशन बा माखासे बिफां गायनाय हाबाफारि बे हाबाफारिफोरखौ जोङो बोसोरफ्रामबो जोङो लाबोबाय थादों दिनैबो जोङो बे एखे हाबाफारिखौनो लानाय जादों मानो होनोब्ला दिनै जौगानायनि मुङाव गोबां माने बेबायदि डिफरेस्टेशन बा जौगानायनि मुङाव आर्बानाइजेशन बा इन्डास्ट्रियलाइजेशन बेबायदि दिनै फैबाय नाथाय बेफोरनि गेजेरजों दिनै जे जोंनि एनवायरनमेन्ट बियो दिनै माने डिग्रेडेड जानाय माने जायनि जाउनाव दिनै माने अक्सिजेननि जि क्वालिटी बा दिनै जेनाखि पल्यूशन बा दिनै जे जोंनि माने दुंथाय बियो खोब माने गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांनो माने हमदों जायनि थाखाय नै दा नैबे बोसोरनि माने सामार जेनाखि सिजन मोनसे जागायनाय बे बोथोरावनो जेनाखि दुंथाय जे सेलसियास बियो दिनै 40 डिग्रीसिम माने थांनाय बे जोंनि थाखाय खोब साननो गोनां जायनि थाखाय दिनै ग्लबेल वार्मिं बे इस्युआ दिनै मोनसे माने मुलुगनाङै मोनसे गिख्रांथाव जानानै फैदों बेनि थाखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बुंगोन जे जोंनि डेभेलपमेन्टआ बियो सास्टेनेबल जानांगोन दिनैनि डेभेलपमेन्टआ बियो गाबोननि थाखाय खहा गोनां जानो मोननाय नङा बेनि थाखाय जोङो एनवायरनमेन्टनि सायाव जोङो बोरै हायो साफ्रोमहाबो बेहाय माने मिथिनानै लानाय आरो मिथिनायजों लोगोसे खामानि मावनाय आरो गुबुननो बेनि सायाव माने मिथिहोनाय बेखौ जोङो मावथारनांगोन आरो जोङो दिनै एनवायरनमेन्टेल साइन्सनि बा एनवायरनमेन्टेल एजुकेशननि जिखिनि बाथ्रा बेखौ जोङो खोब माने इम्परटेन्स होनायनि मोनसे सम सफैदों बेखौ जोङो बोरै फैबाय थानाय समाव गुदि फरायसालिनिफ्रायनो जागायनानै बेखौ इउनिभारसिटि लेभेलसिम जोङो बेखौ फरायथारनांगौ बेबायदि मोनसे साबजेक्ट हिसाबै जोङो थिसननो हायो बेखौ जोङो नायनांगोन नङाब्ला जों फैबाय थानाय समाव जोङो एनवायरनमेन्टआनो जोंखौ मा खालामगोन मालाबा बेबायदिनो नोङो माने माने कालामिटिस बा डिजेस्टारनि गेजेरजों जोंखौ मनग्लाबगोन बेवहाय जोङो थांनानै थानो लुबैबाबो मोननाय नङा दा बेखिनि बाथ्रा बे फांसे बिफांनि गेजेरजों जेरैबायदि जों अक्सिजेन मोनो आरो बे अक्सिजेनखौ जोङो दिनै माने 5 मिनिट जों मोनाब्लानो 5 मिनिटनि गेजेरावनो बा 5 मिनिटनि एसे उनावनो माने जोङो जिउ गोमानो गोनां जायो नाथाय माने बेखायनो जोङो अक्सिजेननि भेलु बेखौ जोङो मिथिनांगोन एनवायरनमेन्टनि भेलु जोङो बेखौ मिथिनांगोन ओंखामखौ नोङो माखासे दिनसिम मोनजायाबाबो सासे मानसिया माने थांनानै थानो हायो
दैखौ नोङो माखासे समायसिम नों मोनलोङाबाबो थांनानै थानो हायो नाथाय मिथिंगाया होनाय जे जोंनो अक्सिजेन बेखौ जोङो माखासे मिनिट मोनाब्लानो जोङो बेवहाय जोङो जिउ गोमायो नैबे बाथ्राफोरखौ जोङो गुरुत्व होनांगोन बेनि थाखाय एनभाइरनमेन्टनि बिथिङै माने सांग्राङै खामानि मावनायनि गोनांथि दङ बेवहाय नयिंलि आननयिंलि मिथिनानै बा मिथिया हसियायै जोंबो सासे मानसि हिसाबै माने एनभाइरनमेन्टेल डिग्रेडेसननि गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों एमआरएम मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट ओबिएस एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक इएनटि सार्जारि डिपार्टमेन्ट ऑप्थोमोलॉजिस्ट सर्जिकल गैस्ट्रोएन्टेरोलजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलॉजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फैसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्स-रे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।